जा फंबाय इयुन जोलैखौ आं फोरोंलांगोन जे जों फैसाजों बायजाना नाङा। थाखा फैसाया देरसिन नङा। लाजि गैयि बे नांगोला गुरलाब गुरलाब मास 4 मास 5नि सिगां एखेबारे बिरजाब बिरजाब जयनिं खि जयनिं खुंबाय। सेंग्राफोरखौ, सिख्लाफोरखौ, स्कुलनि गथ'फोरखौ, कलेजनि गथ'फोरखौ थगाय थगाय सोबाय, हाजार हाजार फैसा उराय होबाय। बैनि दोहौआ मानो थांखो? बैनि दोहौआ बहा गोमाखो? लाजियाखिसै बिसोर दिनैहाय। बिनि दोहौआ बहा गोमाखो होनजोब्बाय। बर' मानिया 99% बर'आ नांगोलाव हाबजोब्बाय, नांगोलानो देरहासिगोन। दिनै सासे बे सामान्य गर्जनखौ थाखा गैजाया, फैसा गैजाया, बेखौ मानो गिखो? मानो गिखो आंखौहाय? दिनैहाय लासिं सिं मा बुंखो बे प्रहलादा? मा जावलिया बावलिया? गोदो नोङो एबसुनि थानाय समाव एबसुनि बे गथ'आ प्रेसिडेन्टमोन, एबसुनि बे गथ'आ डिस्ट्रिक्टनि जेनेरेल सेक्रेटारिमोन। बै समाव एबसु एनडिएफबि जुवा गेलेग्राफोरखौ हमोमोन। प्रहलादा जुवा गेलेग्राफोरनि फैसा लानानै एबसुनिफ्राय जोख्लाय हरजादों। दा बेबायदि नंखाय नंबां जाबां गथ'फोरखौ बियो लायो हाग्रामाया। बेबायदि नंबां जाबां, आखल गैया बाखल गैया, एथिक्स गैयै गथ'फोरखौ बियो लानानै दिनै समाजखौ नस्थ' खालामदों। थाखाजों फैसा गेलेदों बिसोरो, मानसिफोरखौ बिखारि बिबायग्रा खालामदों। बेरे फुंजानि मानसिफ्रा बिसोरनि न'खराव थाङो, 50 थाखा 100 थाखानि थाखाय सानसे थाला थाहैयो। बिसि फिसा फिसाय गारनानै, दाउ अमा बोरमा फिसिनायखौ गारनानै दिनै बे हाग्रामानि निथिया जोब्बाय। लाजि गैयिया गर्जनखौ बायनो हागोन बिसोरो। अख्रां गंसे फैसा गारफैबाबो गर्जना बे फैसानि लब नङा। आं खोब दुखु मोनदों, बिथांमोना गर्जनखौ बायजाबाय, प्रमद बर'जों बायजाबाय। आं बिथांमोननिनो सान हर सानथ्रोब हरथ्रोब एगेन्स्टै, बिथांमोननि हेंथायै आं बुंबाय थादों। बिथांमोना आंखौ मानो बायनो बा आंबा मानो बायजानो? दा बेखायनो आङो दिनै बे प्रेस मिटजों बेखौनो खावलायनो सानदों, रायजो राजाफ्रा गाब्रायनो नाङा। नंखायथार, जेरावबो कंग्रेसनि दोहौ, जेरावबो आखाइनि दोहौ, नांगोला जेरावबो गैलिया, रावबो नांगोलनो भट होला बिसोरो। बेखायनो मा खालामगोन, मा मागोन? जोबथा हाथियारा बेनोमोन खोमा हाग्रामानिया जे गर्जना फैसा लाबाय, गर्जना जिरायबाय, स्क्रुटिनिया बारलांबाय, उइद्रवालनि 22 थारिखआ बारलांबाय, दिनै सानसेल'सै, गर्जना मानो जिरायनो? गर्जना जिराया, गर्जना जिराया। आङो बे हारिखौ, आंनि बिदा फंबाय, आंनि फिसाफोरखौ, बे इयुन जोलैखौ बोखांनो गर्जना आवगायदों। आङो दिल्लीयाव थांगोन, आङो बर' समाजखौ फोसाबगोन, आङो बिटिसिखौ फोसाबगोन। प्रमद मावनो हायैखौ आं मावगोन, हाग्रामानि आद्रा खामानिखौ गर्जना मावगोन। हारि आरो हादराव गोजोननाय आरो अनलायनाय आरो जौगानायखौ लाबोगोन, बिनि थाखाय गर्जना आवगायदों। दा बेबायदि गोदाव सोराव लेम एक्सकिउस होनानै गर्जनखौ बिथांमोनहा फावसाय होनो हानाय नङा। रायजो राजाफ्रा जाहाथे दागाब्रायथों, गर्जना दङ, रावजोंबो बायजायाखै आरो रावबो गर्जनखौ बायनो हाया। हाग्रामाया नाजादोंमोन थोरफो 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 थोरफो। मोनफ्रोमबो समाव गर्जननि सिम्पोल हाथियारा हाग्रामाखौ फेजेनदों जे गर्जना नोंथांमोनजों रायलायनांगौ जेबो उसु गैया। आं बेखौनो खावलायनो सानदों नोंथांमोननियावहाय जे।